प्राइमारिनि मुसुखा दंनाय नोंथांमोननो एसे देखायनोसै बिदिनो आरो बेवहाय जा मोजां गिर्जा दं नै जा गिदिर बेयाव नायनोसै आं नैबे फुंबिलि समावहाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबावलायबाय दायो जों हाखु दाखु सिखारबाय टाइमा जाबाय दायो 6:45 हाखु दाखु सिखारबाय जोंनि ट्रेना 9टायाव ओमफ्राय जोङो दा थांनोसै एसे मोजां देलायलांनांगोन ना नङाबा दा पुरा दाखुरि नुलाबायजोबगोन बेखायनो जोङो दा देलायनो ओंखारबाय दुगैनायाबो मिरामिस जाबाय ना साबोनानो लानांदों ना मायानो लानांदों जेबो गैया ना हाथायानो मानजिनो मोनदों गैया जेबो अब्ला जोङो रुमनिफ्राय ओंखारनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो चेनेलखौबो थाबो सुग्राया गैया नालाय ब्रा सोर सुनांगौ जाखो बेफोरबायदि गाननो हरग्रा दंबासोमोन गैया बेखौनो सहैजासिम गानलांनांसिगोन दायो जोंनिया बे ओंखारनायसै लोगोफोर दा टाइमा जाबाय 8:17 दा जोङो ओंखारजेनबाय स्टेशनाव थाहैनोसै डाइरेक्टनो दिनै सानाव नायस्रादो जों थानाय जायगाखौ बेनो नै हा ओंखारबाय क्लियार जाजोब्बाय दा थांनायसै स्टेशनाव दायो थांनायनि लाहार फाहार लोगोफोर गाखोजेनबाय जोङो नै दा जोङो गावबा गाव जायगायाव थांनानै थाहैनोसै ब्लग बानायासै दा जों गावबा गाव जायगायाव थांनानै थाहैनोसै नेहैनोसै माबाखौहाय ट्रेनखौहाय दायो गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो दङ ट्रेना ओमफ्राय गासैबो बड'लेण्डनि लोगो नोंथांमोनखौ बाय बाय थसै 6-7 माससो थानो हागौ ओजोंहाय ओमफ्राय लोगो मोनफिनगोन उनाव ओरैसो फैगोनदां ट्रेना 1आवसो आंनि बाइकआ माय थांखो नुहुराखिसै आं दा आं बे भिडिअखौहाय जों बेंगलर सहैनानैसो आपल'ड होगोन लोगोफोर ओजोंहाय बेंगलरनि ससे क्लिप लादेरनायसै ओमफ्राय आपल'ड होनोसै नोंथांनो देखायनोसै दा बेनो लोगोफोर साबसक्राइबारफोर लोगो मोनलाबायदों एसे गोसोआ खुसि मोनो साबसक्राइबारफोर लोगो मोनना बेबायदि रायदावलांला नोंथांमोनाबो रायदावनांगौ सोरबा रायदावलांनांगौ लोगो मोनबा दा जोङो साहा लोंखांबाय पुरि जाखांबाय दा ट्रेनफ्राव ओंखाम जानोसै ओमफ्राय ट्रेना जों बबेयाव गोलैगोन ट्रेनालाय आंनि B7 B7 AC नाम्बार 1आव फैगोन जोंनि ट्रेना दा बेनो निउ बङाइगाव लिरबाय स्टेशन लोगोफोर सफैबाय होमब्ला लोगोफोर ट्रेना बेनो नै आंनि गाखोनांगौआ नाम्बारफोरखौ नायदो बेनो जागोन आंनि ट्रेना गुवाहाटी टु बेंगलर नै नायदो इयाव I'm going Bangalore I'm going लोगोफोर B5 ओमफ्राय
बिनिफ्राय थांजेनबाय आं एरफैनोसै B6 नै बिसो जागोन आङो B7 नै लेखाजोंसो लिरलायबावदों बिथांनिया 37 नै जिरायखाबायबो होनला लोगोफोर दा मोनबाय आङो गेजेरनिसो मोनदां गोजौआव 37 नुनो मोनदों बेनो सिटना जिरायखाबायबो एसि रुम ओरै दाबो खारनाखै आङो सिट नागिरनानैल' जिरायनानै दङ ओमफ्राय नोंथांमोनजों लोगो हमनोसै डाइरेक्ट बेंगलर मोनहैनानै नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ बेयो जाबाय बेंगलनि साहा बागान जिरायो ओरैबायदि हारा मोनलायखाबाय हामफ्रं मोनजालायखाबाय एकदमबारे माला मोनहैयो बिनिल' सिमना खासै आरो मोनहैसिगोन बारा गोबाव गैला दा बेनोसै मोनहैनायनि उनावहाय बबे जायगायाव बेरायगोन बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना नेनानै थाबाय थादो नोंथांमोना साउथ इन्डियानि लकेसनफोरखौ नायनो गोसो दंना गैया कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बयबो आङो नायगोन आरो नोंथांमोना नायनो गोसो गैया होनब्ला देखायला आरो नायनो गोसो दङ दिन्थि होनबा दिन्थिनोसै दा बेनो लोगोफोर दा आङो मोनहैसिगोन मोननै मोनथामल' स्टेसन बारनांसिगौ मोनहैनायनि उनावहाय ओंखारगोन गारि बोख्लायगोन बिराद दिरि दङ ओंखायनो नोंथांमोना नेनानै थादो गैयालाबो आं दिनैहाय स्टेसनावनो सानसेसो जागोन दा लोगोफोरखौबो लिंहरबावनांगौ दङ दा सहैनानै आङो गारि बोख्लायगोन ओमफ्राय लोगोखौ लिंहरग्रोनांगोन ओमफ्रायसो गारि बख'गोन बिनि उनावसो रुम मोनहैगोन दा गोबां खामानि दङ बेनो लोगोफोर ओमफ्राय दा गारिनिफ्राय ओंखारनानै स्टेसनाव नोंथांमोना एसे देखायनोसै ओमफ्राय बाहेरायाव ओंखाम देखायनोसै ओमफ्राय आङो भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मोनफैबायानो लोगोफोर बेंगालर दा बेनो जाहैबाय बेंगलर दा बिनिफ्राय हाबजेनबाय आङो मोनसे स्टेसन बारनांगौ दंबावो बेखौ बारबानो मोनजोब्बाय आरो ओमफ्राय बै लामायावहाय दहाय नोंथांमोना आं लाइभआव देखायखाबाय सासे हिन्जाव बारसननानैहाय सुइसाइड खालामदों ट्रेन सिङावहाय गेजेरावसो बारस'दों जेबो माबाखौ बडिफ्राखौनो नुवाखिसै बबेयाव थांजोबखोथाय ओमफ्राय जोंबो गोजान जाहैबायना खालि खानाय फेरलेबसेल' नुबाय आं जेबो नुवासै बायदि कम्पानिफोरखौ बेयाव नुनो मोनसिगोन दायो आङो सौफैनायसै ओमफ्राय दसेनि उनावहाय नोंथांमोना आरो देखायबावगोन ससे 2-3 मिनिटसो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबब्लानो जाबाय दायो सौफैबाय लोगोफोर बेनो नै बेंगलर केन स्टेसना ओमफ्राय जोंनि ट्रेना नैबेनो जोंनि ट्रेना दा जोङो ओंखारनानैहाय हरै ओंखारनोसै आवगायलांबाय लोगोफ्राबो बयबो थांजोब्बाय नै गासै ओंखारजोब्बाय आं सफैबाय होनला बेंगलर केन दायो ओंखारबाय ट्रेनाबो बेयावनो जोबथा नै बेनो जोंनि ट्रेना ओमफ्राय जों ओंखारनोसै हरैजोंहाय जोङो दावखोगासिनो दङ थाबायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबावदो बाहेरायाव ओंखारनानै ससे नोंथांमोना देखायबावगोन आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन आरो हायोब्ला शेयार खालामगोन लोगोफ्रा फैगासिनो दङ हरै गोजा लोगोफ्रा माखासे माबायाव स्टेसनाव लोगो मोनलायना फैनायफ्रा एकदम दुरबल थैहां मोनलायखाबाय मास्क गाननायनि फाइन लादों ओंखायनो दा आं लोगोखौबो गाननो थिनहरनांनायसै अभी नहीं जाना दोस्त लोग अंदर दोस्त लोग है मोनफैबाय बेंगलर बे अट' स्टेन्ड बयबो सोंलायगासिनो अट' स्टेन्ड ओरै थांसिगोन दायो माबाया अफिसावहाय नहीं अभी नहीं जाना कैमरा अंदर डाल फोन पहले अंदर पकड़ लेगा उधर अरे ऊपर से कैमरा है माने ओरैबायदि सुयो बाहेरायाव फैनानैहाय लेथ्रा बोहैलांग्रा दै बोहैलांग्रायाव हासुखादों 350 थाखा फाइन नै आरो लासैनो जालालै आङो दा थांगासिनो दङ लोगोनि रुमावहाय कामाख्यालि निरु रड होननायावहाय थांगासिनो दङ आङो नोंथांमोना नायलांबाय थादो मोनहैजासिम आं देखायनोसै रुम मोनहैजासिम ओमफ्राय भिडिअखौ फोजोबनोसै बेयावनो दा लामाया बबेजोंबा फैब्रबनानै लादों ओमफ्राय दा बेयाव दङ नै बेयाव आइ मारियानि मुसुखा दङ नोंथांमोना नायनानै लादो
बेयावहाय जोबथा गिर्जा दं होननाय ओमफ्राय नैबेफोराथ' दाख्लै मारैबा रुंसारि जाबायनो कानाडानि नाम्बार 1 एक्टरमोन इयो नायना लादो लोगोफोर बाहाय मारियानि मुसुखा दं नै नोंथांमोननो एसे देखायनोसै बेनो आरो बेयावहाय जा मोजां गिर्जा दं नै जा गिदिर बेयाव नायनो दस्रा लामाजोंसो फैना लादों आं ओंखायनो अट' ड्राइभारखौ थिनहरबाय आङो भारा नागिरनानैब्लाबो ओमफ्राय आं दा बे गिर्जायावनो ओंखारनानै थालांबाय आरो बे गिर्जाया सिम्बल बायदि जाहैबाय नालाय ओरैहाय मुंदांखानो दा लोगोफोरा गिर्जायाव लांफैसिगोन खामारनालि दे जायगाया बियो खामारनालि आङो गिर्जाखौ नोंथांमोननो एसे देखायनो जोबथा मोजां गिर्जा बरियानो गिर्जाया मोजाङानो नुवाखिसैलै मोदानबाय बरिया मोजांनो गिर्जाया आयु 24 फुस नायनानै लादो लोगोफोर बरिया नै जाथिखौ लोगो मोनबावबायसो हारसिं खाखुमाबोगौलायो आन्दायना थाहैबायमोन हौरैहाय लांफैबाय बिथाङा बोथो हाबनांगौ दा बेनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगा सफैबाय ओमफ्राय उनावहाय बहायबा बेरायनाय जायोब्ला देखायबावनायसै नोंथांमोननोहाय बेखौनो नोंथांमोननो देखायबावबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय हायोब्ला शेयार खालाम आं बेजों फैदों माथो ओरै फैदों ओइ खालायथारियाबो थाबोनो हागोन नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम